जोंहा बै आबै सासे दङ मेख्रेम हरगासिनो खिन्थु थांगोन आं गासैबो रेडि उदिया गोदोर itu उदिखौ बिहरलायगासिनो आदामोन आखाइ खबना हरनांगौ खनसे एकदम बरिया साबायखर दासो जोंहा नैबे थख्रबसे आखाइ खबगासिनो नैबेयाव साबायखर थेंक इउ आरो नैबेथिं सासे आबै सासे दङ मेख्रेबगासिनो नैबेयाव दे जेबो नङा आखाइ खबनांगौ खनसे प्लिज बिग हेन्ड प्लिज everyone so thank you so much everyone from enjoy loads of okay ready Let